बरायबाय बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि बिथांमोननिसिम दिनै 2025 गोदान बोसोरावहाय आङो निउ इयारनि भिडिअ एलबाम खालामनो थाखाय मानि बे बोसोराव आं नाजादों आरोना आदामोननि अननाय आरो नै गासिबो आदामोननि अननायनि गेजेरजों देग्लाय गोदान बोसोराव आङो निउ इयारनि एलबाम खालामनो थाखाय एसेब्लाबो जा एसेखिनि दङ बेजोंनो आदामोननि मदद होनायाव आङो बानायनाय जादों आरोना दा बेखौनो आंनि दैदेन फिल्म प्रडाक्शन चेनेलखौ आङो गोदान खुलिफिननाय जादों बेखौ दा बयबो मानि बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि बिथांमोननिसिम मानि आंनि चेनेलखौ साबस्क्राइबार खालामनानै लाखानो थाखाय आं बेखौनो खावलायो जाहाथे आंनि चेनेला मानि सुपारस्टार जाफिनो बेखौ आङो रायजोफोरनिसिम आङो बेखौनो जेनेबा रिकुवेस्ट खालामो दा आंनि मिउजिक भिडिअनि नामा फिल्टार लगायनाय आरोना ससेबाबो माबायावहाय इन्सटाग्राम फेसबुकआवहाय भाइरेल जाखाबाय फिल्टार लगायनाय होननाया दा बेखौनो आं एलबाम बानायदों ओमफ्राय एक्ट्रिसा आं रावखौबो गोदान माबाखौ लानाय जायाखै फेमासखा एक्ट्रिसखौ लानाय जायाखै आंनि जेनेबा असे बिसिखौनो आं लानाय जादों आरो नै जोंना गोदोनिफ्रायनो फुल मुभियाव ओंखारफाग्रा आदा रन्जय दङ ओमफ्राय गामिया मा गामिलै आदा रन्जय जोंना बे खरफाफारा बिसमुरि खलफारा खरफाफारा बे जायगायाव लाफैदों आरोना सुटखौ दा जोङो ड्रामाखौ लाग्रोबाय बिनि उनाव माखासे मोसानांगौ खिनिखौ जोङो लालांसिगोन आरोना दिनै दा बेखेवनायखौ दिनै आदा रन्जयनियावनो बेखेवनाय खालामबाय दा बेखौ बुंनानैनो दोनथ'नाय जाबाय आरो आं करिय'ग्राफाराथ' आंनो खालामनाय जादों बाव रावखौबो फुरानाखौ लानाय जायाखै थाखा फैसानिबो एसे एनै प्रब्लेम नालाय बेनि थाखाय आं रावखौबो फुराना करिय'ग्राफार खालामग्राखौ लाग्रा जायाखै आरोना ओमफ्राय जोंना केमेरामेनाव दङ नयन मोसाहारि दं बिथाङाबो मानि सर्ट मुभियावहाय केमेरा खेबबाय थाखायो 1-2 बोसोरसोआनो जाखाबाय आरोना बेखौनो लानाय जादों आरो दङ जोंनाव नै सापर्ट होग्रा उबुल पार्टनार दङ उबुल पार्टनारा केमेरायाव नुजानो लाजिबाय फैदो पार्टनार दसे सोर सापर्ट होदों आं दिन्थिनोसै ओमफ्राय ओरै दङ आदामोननि नामखौ मिथिला आरो जोंना सिंगारनि नामखौथ' आं मिथिला सिंगारना प्रबिन बसुमतारी ना प्रबित बसुमतारी औ आरो नै जोंना आंखौ सापर्ट होग्रा दङ माने मेथाइखौ खम समावनो आंनो हरदों आरोना बेनि मुङा जाहैबाय मा नाममोनलाय नोंना सानखां खैला मैलानिफ्राय फैनानै बेबो आंखौ सापर्ट होफैदों बेनि थाखाय आं गोजोननाय जासिबाय बिनिसिमबो आरो जोंना दंबावो हनै अनसु पार्टनार दं अनसु पार्टनाराबो आंखौ हेफाजाब खालामदों एसे थाइसे थाइनै गारफानांब्लाबो बेनि थाखाय मानि गोजोननाय जासिबाय आरो आङो ओमफ्राय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोनसिम आंनि चेनेलखौ मानि दैदेन फिल्म प्रडाक्शनखौ साबस्क्राइब खालामना लाखादो आङो फिल्मखौहाय मानि 26 नङाबा 25 थारिखआव आङो रिलिज होनाय जागोन दा बेखौनो आसा खालामबाय सरि बावदों आंनि मिउजिक भिडिअखौ मानि आङो 26 थारिखआवहाय इडिटिंखौ थाब खालामनो नाजानानै 26 थारिखआव हगारनो थाखाय रिलिज होनो थाखाय आं मानि नाजादों आरोना दा बेनोसै रायजोफोर मोजाङै अनसायलायबानो जाबाय देग्लायनि गोदान बोसोराव नैबे आंनि फिल्टार लगायनाय मिउजिक भिडिअजों बयखौबो पार्टि जानायावहाय मोसानो थाखाय एबा खोनासंनो थाखाय एन्जय खालामनो थाखाय बेखौनो लुगैदों जेरावबो बिथांमोनहा मानि आंनि फिल्टार लगायनाय मिउजिक भिडिअजोंहाय मोसागोन होननानै आं बेखौनो आसा खालामबाय